खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनाय जासिग्रोबाय। दिनै इस्लाम धोरोमारि सुबुंफोरनि गोथार फोरबो ईदुल जुहाजों लोब्बा लाखिनानै बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव थानाय मस्जिदाव नामाज फरायो। बिथाङा ससियेल डिस्टेंस एबा समाजारि जानथायखौ मानिनानै नामाज फरायो आरो बिथाङा गासैनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिनानै बिथाङा आल्लाहनि मुङाव बिथाङा हामलायथि जासियो। देग्लाय कर'ना महामारियाव ईदुल जुहानि नामाजखौ रायजोनाङै मस्जिदाव फरायालासे एबा नामाज खालामाजासे न' नामाज फरायनायनि खौरां मोन्दों। न' समाजारि जानथायखौ मानिनानै नामाज फरायनायनि खौरां सफैदों। दुलाराय हादरजों लोगोसे आसाम आरो बड'लेण्ड हालामावबो ईदुल जुहानि नामाजखौ न'खर फरायदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जामा मस्जिदाव जयै रायजोनाङैनो नामाज फरायनायनि खौरां सफैदों। बीटीसीनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि मोनसे मस्जिदाव नामाज फरायो आरो बिथाङा बयनिसिमबो हामलायथि जासियो। একেলগে ব্ৰিটিছৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই দোৱা কৰিছোঁ আৰু সকলো ইছলাম ধৰ্মীয় লোকসকললৈ মোৰ ঈদ মুবাৰক থাকিল। আল্লাহু আকবার। बड'लेण्ड निउज 24 नि न'खरनि जानानै बयनिसिमबो ईदुल जुहानि हामलायथि जासिबाय। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना हादोरनि मुलुगनि आरो रायजोनि आरो बड'लेण्ड हालामनि जायखिजाया रादाबखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24 खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।